Hey guys, what's up? Me here, man. खोनानो मोनदों दि बरसा फिल्म ससाइटिया गोदान फिल्म शर्ट फिल्म कमेडि दिहुननो नागिरदों। थांनायनि लास्ट प्रजेक्टआ जाहैबाय जावलियाबानि रादाब। नोंसोर नुखांबाय जानांगौ। नुवाखैबा आरो नायहैबाव। बिराद मोजां माने पजिटिभ रेसपन्स फैदों आरोना। विदिन 1 वीकआवनो मोर देन 100K 1 लाख भिउज फैदों आरोना। which is very grateful that I have joined their team, right? ओमफ्राय बिसोर मोनसे ससाइटिसो नालाय बिसोर खांनानैसो फैसा माने प्रजेक्टखौ बानायो आरोना। माने एसे नन प्रफिटेबल बायदि माने जों बायदि आंनाबोथ' मोनसे चेनेल दंमोन नालाय बेयाव ओंखारनाय लोगो आंना माने चेनेला बुस्ट आप जादों आरोना। नोंसाबो जुदि इन्ट्रेस्ट दंब्ला बिसोरनियाव माने लिंकआव होना होगोन आङो बिसोरनि चेनेलखौ बरसा फिल्म ससाइटिनिखौ चेक आउट खालाम। ओमफ्राय दिनैहाय आङो लास्ट दासो few hours ago गोदान भिडिअ आपलोड खालामदों। आं नङा नायबानो जाबाय हेभि